गामियाव जोंलारि मन्दिरनि सिङाव दिनै शिवरात्रि फुजानि समाव शिवरात्रिनि आफा शिब आरो आइ पार्बतीनि बोसोन बायदियै जोङो बाहाय बयबो भक्तफ्रा फैनानै लैहोर लैहोर फुजा होनो थाखाय नुजाफैबाय आरो बे नुजानायाव जुग जुग बेसेबा गोबाव बोसोरनिफ्रायनो 2004 मायथाइनिफ्रायनो बेहाय नायनायनि हाबाफारिखौ लादोंमोनब्लाबो दिनै गुबुन गुबुन दाब दाब जायगानिफ्राय फैदोंबाबो बेफोरबायदि बोसोनफोरखौ होदोंबाबो मानसिफोरनि गेजेराव बेफोरखौ मिथिनाय जायाखैमोन। दा दिनै एसे गाबोन एसे मिथिनानै मानसिफ्रा बयबो भक्तफ्रा बारायलांबाय आरो बे 2004 मायथाइयाव नायनायनि सिगांनो जोंनि बे जायनाखि जोंनि गुरु जानानै थादोंमोन आइ बिमा दुर्गानि रुपखौ सिगां गाखोग्रोदोंमोन। दिनै बियो गावनि रुपखौ लानानै गुबुन गुबुन गावनि माखासे फिसाफोरखौबो लानानै मन्दिरनि सिङाव थानो होननानै बिनायाव दा बे बिनायनि बोसोन बायदियै दिनै आइ दुर्गानि रुपजोंनो माखासे आफा शिबखौबो शिवरात्रिनि समाव बसायनांगौ होननानै बुंबाय आरो आफा शिवरात्रिजों फैनायावनो दिनै आइ पार्बतीयाबो फैफाबाय। बेखौ जोंनो जेनेबा गावनि रुपखौ होआखैबाबो गावनि लोगोफोरजों फैफानाय जाबाय बियो आरो दा बाहाय बेजों लोगोसेनो दा आइ लोक्षि बेबो फैफाबाय, बेखौबो गावनो लाबोफाबाय। दा बे नायनायाव बियो उन्दै 11 बोसोर बैसोनिफ्रायनो बिनि देहा सोलेराव गोबानानै थादोंमोनब्लाबो दिनै बे 11 बोसोराव बियो गोबानानै थानायाव रावनिबो सिगाङाव बुंफोरनो हाया, रायफोरनो हाया। उन्दै समाव गाव हारसिङै सिङावनो लानांदों आरो आइमोनहा आफामोनहा बेफोरखौ रावनिबो सिगाङाव फोरमायथ'नो मोना होननानै बुंनायाव जेरैनो आइमोन आफामोनहा बोसोनखौ होदों। दा बेफोरबायदि समाव दिनै शिवरात्रिनि समाव आइ पार्बती जानानै आगानखौ होफैबाय। दुर्गा फुजानि समाव आइ दुर्गानि रुप धारन लानानै आगानखौ होफैबाय। बे आगानखौ बेफोरखौ सुबुंफोरा रावबो मिथिनो मोना। नाथाय जाय गुरु जानानै थादों बेबो बबेबा जायगायाव थाहैनानै जेलानाखि फुजानि समाव खेवो होमबासो बेबो बे जिनिसखौ नुफैनाय जायो आरो दा बेफोर नुनाय आगानफोरखौ सुबुंफोरनि गेजेराव सोरबाया बिसास खालामो, सोरबाया बिसास खालामा। दा जाय गानानै थानाय बियो गुबुन बिसास गैयै मानसिफोरजों गाज्रि मोजांबो बुंजानो थोबाय। दा बेनि गेजेराव गाव नाया फोरमाया होनसेयावबो दा फोरमाया लाबानो थानो मोना, मनुसमयाखौ खांनो फैनानै नोङो खांफैनांगौ होननानै बुंनायाव दा बेनि बोसोन बायदियैनो दिनै आइमोननि आफामोननि भक्तफ्रा फैनानै माबा मोनसे पुण्य मोननो हादों। दा बेफोराव भक्तफ्रा फैनानै गावनि न'खरनि सोरनिबा जें जाबोर जानाय, दुखु खैफोदाव गोग्लैनाय, सोरनिबा न'खराव दायना जुगना रायनानै माबा मोनसे अलंखार जालांनाय, बेफोरबायदियाव दा आइमोनाव आफामोनाव सोंफैबा आइमोनहा आफामोनहा गावसिनि बुंनाय बोसोन बायदियै फोरमायनाय बोसोनखौ लानानै थाङोब्लानो बेफोर जिनिसा दा खामानि होनाय जोंनि गेजेरावनो गोबां बेफोरबायदिखौ फोरमान मोननाय जाबाय। बबे ओनसोलनिफ्राय फैनाय जानाया गासै बेहाय जोंनि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानायल' नङा, गुबुन गुबुन बिदिनो बिजनि, बाक्सा, उदालगुरि, गुवाहाटिफोर आरो बिदिनो जोंनि गसाइगाव, थिफखाय बेफोरबायदि एरियानिफ्रायनो मानसिफ्रा फैयै फैयै जोंनि बे जायगायाव माबाखौ आइमोननि आफामोननि बोसोन बायदि जिनिसखौ लानानै थांनाय जायो।